যাওঁতে ভিডিঅ' বনাব যাওঁতে বনাব লাগিব আহোঁতে বনাইছিল না যাওঁতে বনাম আৰু সেইটো ভিডিঅ' আপলোড কৰিব लोगोफोर दायो जों माने कामाख्या मन्दिरनिफ्राय थाबायनानै थांगासिनो आरोना ओंखारलांफिनबाय जों माने फैनायखौ भिडिअ आगोलाव होदों नालाय बेनिखायनो फैनायखौ होआसै नै थांफिननायखौ होबाय आरोना नै लाइफआव दायो नै थाबायनानै फैयो आरोना जों सम थाबायना फैयो भिउसखौ नायनानै लायो सावगारियाथार आरोना करो मालाबा नोंथांमोनाबो थाबायना फैनो हागोन फैयोब्ला गेटनिफ्राय माने थाबायबा बांसिन थाब सहैयो आरोना लोगोफोर नै हाग्रा गोजा थाबायबाथाय बांसिन थाब सहैयो ओमफ्राय गारिनि सारै थाबायनाया साबसिन आरोना एक्सारसाइसबो जायो ओमफ्राय थाबबो सहैयो नै थाबायनानै थांगासिनो जों दायो थांफिनबाय रुमाव माने बैनो हाइवे आरोना बैया हाइवे ओमफ्राय जों दायो मन्दिरनिफ्राय थाबायनानै हाइवेसिम थांगोन आरोना नायलांबाय थादो लोगोफोर जोंनि थाबायनो थांनायखौ गोजौ आरोना नै ओइ गोजौनिफ्राय फैबाय जोङो गोजौनिफ्राय फैबाय आरोना लोगोफोर फार्स्ट टाइम लाइभ आरोना दिनै आं लाइभआव होदों फार्स्ट टाइम लाइभ होफेराखैमोन ओमफ्राय नै थांगासिनो जों दायो थाबायना थांगासिनो बै नै हाइवेआ मोजां नुथारो आरोना बेनिफ्राय नै बैनिफ्राय फैदोंमोन आरोना जों बै नैनिफ्राय जों गाखोना फैबाय आरोना बिनिफ्राय बाब बोरै नै दायो जों बैयाव थांगोन आरोना गाहायाव बैयाव गाहायाव थांगोन थाबायनानै जों नै बिथिं सासे दोङो लोगो थांगासिनो जों दायो ओ भाई आजा एक फोटो ले ले यहाँ पे ऐसे लेना है आजा ऐसे लेना है हाँ नै हाइवेखौ नुदोंना लोगोफोर नै जों थांगोन बेयाव लासै थाबायनानै ओमफ्राय बिथिंहाय नै ससे मोनफैबाय जों गाहायाव आपका कैमरा कैसे है अच्छा नहीं